खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव 14 नं चिरां दुवार बियाबाव थामहिनबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरां दुवार बियाबाव बीपीएफनि मोनसे फिन आरोबाव गिदिर खहा होनना बुंनांगोन जेराव बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा जेब्लानिफ्राय बीपीएफ दोलो नागारनानै प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाहैदों बै समनिफ्रायनो गोबां बीपीएफनि मददगिरि गोबां बीपीएफनि दैदेनगिरिफ्रा बे समाव बीपीएफ दोलो नागारनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव थामहिनबा खाम्फा बरगयारि बिथांजों इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाहैदों आरो बे समाव मख'नांगोनदि हाथिसार 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय हाथिसार प्राइमारिनि सिङाव थानाय बीपीएफनि एबा बीपीएफ दोलोनि गासै मददगिरिफ्रानो बीपीएफ दोलो नागारबाय हाथिसार प्राइमारिनि साफ्रोमबो एबा माखासे मानि बीपीएफ दोलोनि मददगिरिफ्रा बीपीएफ दोलो नागारनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाहैबाय आरो बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा फोरमायदों दि हाथिसार प्राइमारियाव बीपीएफनि सासेबो दैदेनगिरि गैला जेराव आं बीपीएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैनायनिफ्रायनो बीपीएफनि साफ्रोमबो दैदेनगिरि मददगिरिफ्रा बीपीएफ दोलो नागारनानै प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाफैदों होननानै बे समाव बाथ्रा बुंदों खाम्फा बरगयारि बिथाङा हाथिसार प्राइमारिनि सिङाव थानाय बीपीएफ दोलोनि गासै मददगिरिफ्रानो इउपिपिएल दोलोआव जगदान जानायनि बाथ्रा बुंदों खाम्फा बरगयारि बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बीपीएफ राजखान्थि दोलोनि सायाव लोगोसे इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जानायनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों खाम्फा बरगयारि बिथांनिफ्राय आबुङै जों मिथिना लादिनि आङो बीपीएफ नागारनानै इउपिपिएलआव फैबाय जेब्ला बीपीएफ समावहाय आंजों मावग्रा जोंनि 14 चिरां दुवारनि जेसेबां गामियारिफोर दङ बिथांमोनजों रायलायदों आरो बिथांमोनहा बयबो आं जेराव दं बाहाय जोङो गासिबो थांफाजोबगोन होननानै दा बयबो दोलै नोगोरै गामि एसे हल हाबगासिनो दङ इउपिपिएल दोलोआव दिनैहाय सान्दुं थिखा थिखिब्लाबो अखा बांखाब्लाबो मोननै गामि मिलनपुर होननाय आरो मोनसेया फुलबारि होननाय बे फुलबारि मोननै गामिया गासिबो इउपिपिएल दोलोआव जयैनो जगदान जाजोब्बाय आरो बेबायदिनो जेसेबां ओनसोलाव बीपीएफ दंबावो लासै लासै गाबोन समफोरनि गेजेरावहाय बयबो हाबजोबगोन সকলোকে আমার নমস্কার জি আজি খাম্পাছৰ আহি মানে আমাৰ সন্মান জনাইলে ইয়াৰ আমি ইয়াত মিলনপুৰৰ পৰা কৈ আছো মানে আগত কোনটো দলত আছিল আপোনালোক আগত আমি বিপিএফ দলত আছিলো ইয়াতে আজি মানে খাম্পাছৰ আহিছে ইয়াৰ কাৰণে মানে খাম্পাছৰ ইউপিপিএলত দিছে না ইয়াৰ কাৰণে মানে আমিও খাম্পাছৰ যতে যাব ইয়াতে আমিও তাতে যাম পাছে পাছে जों गोदोनिफ्रायनो बीपीएफआव थाबोदोंमोन माने खाम्फासारा गोदो बीपीएफआवमोन नालाय दा खाम्फासारा थांबाय दा जोंबो बेखायनो जोंनि गामिया मोजां मोननानै बे सारजोंनो थांफागोन जेनेबा सुबिदा मावलांथों होननानै जोंबो हेफाजाब होबाय थानाय बायदि जोंबो दा जाफानाय जाबाय खाम्फासारजों इउपिपिएलआव हाबनाय जाबाय आरोखि खाम्फासारजों बे खाम्फासारा जोंनाव गोदोबो मावफादोंमोन नालाय बीपीएफआव दा जों बेजों थांफानाय जानोसै आरोखि एखेलगेयैनो जोंबो मावफानाय मदद होफानाय